Ayah mah, mah ya pas kan ada sih kenapa? Tidak. Everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअजों फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ साननैसो सिगांनिनो आरोना ओमफ्राय भिडिअ होनाया एसे लेट जाबाय ओमफ्राय आं दिनैहाय नै बारियावहाय न' खाथियावनो नालाय बारियावहाय एसे मैगं लांनो होननानै फैदों ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआव मा मा जालांगोन आंबो होननो हाला आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लानो मिथिलांगोन हाँ धुआ दिबा लगे जे हाँ तो गरम खाई खाई गला टला फुली गेছে মানে কি খাইব না ঠান্ডা জিনিস স্কুলে গেলে আইসক্রিম লাগে আইসক্রিম খাই খাই এনে হেন হইছে হ্যাঁ जोंहानि खाथियाव लोगोफोर रावबो माबा गैया आरोना जोंनि हारिनि गैया ओमफ्राय किन्तु इसोर माबा गोजा मा होनो बेंगलि गोजा ओमफ्राय जोंहाल' न'खरसेल' बर' थारुनाबो नै जि साफा जादों दासो देनां मोनजालायगोन जि लेवारै नुथाजानो गियो आङो आयौ फार्स्टआवनो आङो करेला नागिरदों काकरेल नागिरदों आं काकलेर आलौनि सेहेरेफोरखौनो सिङावसो किन्तु अयथासार थाम्फै हाला आङो गायसिखानो काकरेलखौ भगबान आयौ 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 थाम्फैया बुंनो नांला आलुआबो थायबाय नै लोगोफोर आलु फिसाया जाना आं हालाय काकलेर खानो बबेखौबा दं काकलेर मिथिलां अयथासार थाम्फै नै लोगोफोर दलदखौनो लानो हाया दसेबो आं माम्बार खानानै लांनोसै गिलुं गिलुं मोनजोब्बाय आं अयथासार थाम्फै भगबान आयौ आयौ थानो नाङालै आयौ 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 फाग्ला बायदि थाम्फै नै ओरैबायदि अरो किरकम माम्बार खाना लांसै आं गाइसमोन भिडिअ देखायबाय थानो आरो जि थाम्फैलै भगबान नै लोगोफोर इखिनिल' मोनबोबाय बेसेबा थाम्फै जि साफा जाना दंखायोमोन नाजो जागोन इखो दायो नाय लोगोफोर सायखांबाय इखो आङो दोनथ'नोसै दायो नाया मोनफैबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय संसिगोन सोमनानै दोनथ'नि आं दै होनानै एसे हाफोर नांनाय माबानाय दंबाथाय रुइनानै थाथोंसै हा तो रात थानाय जे ओदा नतुन दिबा लागबो बेयाव माने खांसि सुबाथाय लोगोफोर सिद्दावजोबो नालाय वालाव होनानै दोनदोंमोन दा आथाय गारलाजोब्बाय ओदा पेपार दाय अयनो दिबा लागबो ओदा अयबना आथा ओदा हुखाय गेसिगा लोगोफोर ओमफ्राय आङो नै माबा बाजाराव थांनायखौ बाबाखौ नाखौ फैगौ मानि आं दसे टाइम पास गस्ला गांसे आं गोदान बायदो नालाय कुर्ति ओमफ्राय बिखौनो
डाबल सिलाइ होखाजोबनानै गाननोसै आरोना जाहाथे जि बायदि ओरैनोथ' सिलाइया मोजाङानो गोजाखानो बुहुद मोजां होखादो ओमफ्राय थेवबो आङो खेबसे खेबसे सिलाइ खालामनानै लाबावबाय ओमफ्राय सिलाइ खनसेबो गानाखै आरोना ओमफ्राय सिलाइ होखाना लानानै आं दा लेबार गानसिगोन दसे सुखांबाय आङो दायो बरिया बोरो खर'आ बोरो गानबाथाय नोंथांमोना नुगोन आं जेब्ला गानो अब्ला उल्थासो आरोना इयो उल्थासो दङ डिजाइनखौ नुवाखै दायो आङो नै नाखौ बरिया सुनानै हालदै संख्रि लगायखानानै एवगासिनो दं आरोना एसे दिनैहाय माने मैथाजों नालाय नाखौ गेदेर जानो लुबैदों आरोना पिस ओमफ्राय संगासिनो ओजोंहा दालिखौनो दालिखौथ' सिम्पोल ओरैनो संखायो नालाय माने मैथाया सुनानै दं ओजोंहा दं दहाय ना बाथोन ओमफ्राय जोगोनार बेखिनियानोसै आरोना संबाय थानो लोगोफोर दाहाय देखायगोन ओमफ्राय इयाव दं पुरि दहाय फुंनि बे नै सुजिमोन मैयानि बावनानै थादों नायालाय ओरैबायदि साफा लोगोफोर बेदर बायदिथार दालि गोदौगासिनो बेदर बायदिसो मोनथारदों आंनि बेदर पिस पिस लोगोफोर दायो आंना दायो मैथाजों नाया बरिया जाबाय आरोना आं बारा रोसिबो बानायासै ओमफ्राय फोरानद्रायासैबो आरोना एसे जेब जेब बानायबाय नै ओरैबायदि टेस्टि नुखाबाय खुदैफोरासो गलायलांसिगोन नाया नै बरिया ओमफ्राय फारसेथिं ओंखामबो जाननानै लाबाय थाथ'थोसै लाफा अनदेलाजों मेवाइजों दाउ नै लोगोफोर मेवाइखौ मा होनो बुरजा होखादो आरोना मेवाइनि मस्त जाख्रुबग्रा नालाय दाउखौ लाखुमाजोबदो मेवाइ माखा बरिया टेस्टि टेस्टि बयबोथ' मिथिखायो रियेलनिसो माबानिसाय मबाइलनिसाय रियेलाव साबसिन नुयो होननानै ओंख्रिफोरखौहाय मबाइलावहाय बांद्राय मोजां नुवा आरोना ओमफ्राय रियेलावबाथाय एकदम बरिया बरिया लोगोफोर नै आदै मेंगुजोब्बाय ससे गाखोनायावनो मा होनो जोङो गोजौआवहाय खान्थाल जानो फैदों आरोना नै गामिनिफ्राय आबैया खान्थाल लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौनो दानखालायना हरदोहाय आबै इसोर बेसेबा गोथाव मोनजाखादों नै मबाइलाव बारा एसे गोमोबो नुवाखै खिन्थु मार गोथावखा जाग्रा माखानो अबे आं लोगोसे गोना जागोन नामास नों बेखौ बोखाना होदे आंनोबो बिबुखौ जागोन नामाबा जदोस अनसाइस बिनेस जाबाय अनसाइस मबाइलाव साइस नुवालै नोंखो ना रिलाव साइस नुयो जादो दे एंगार एंगार माबादो बख'दो इखो बोखाना होनाय नों मबाइल लाबासै भिडिअ आपल'ड होनांगौमोनलै 5G नांदोंबा नै जोंहानि दाउ टार्टिया लोगोफोर गोमोस इदि गोमोमोन आरो आथाया प्लास्टिकआव खेबना होदै मोनगोन मार खेबनो चान्स लायदो इयो बेगरानो गैया खान्थाल बेगरनि थाखायसो बिहरदोंमोन आं बेगरखौ जायाबा गार'खा दै माखौ नै संख्रिया मार मोनामदों गामथासासो जानो दाहा